खुलुमबाय। आङो आंना मुङा मौसुमि ब्रह्म। आङो ससियेल सार्भिसनिफ्राय ओंखारनायमोन। आङो मा होनोमोनलाय, जाय जाय आंनो सापर्ट खालामदों, आं बिसोरखौ thank you बुंनो सानदों गोसो गोरबोनिफ्राय। जोंनि टिमा टिम एसिबर, बिसोरनि गासैनिफ्राय जानानै आङो thank you बुंनो सानदों। जाय जाय आंखौ सापर्ट खालामदों, माने जोंनि टिमखौ सापर्ट खालामदों, आङो बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you बुंनो सानदों आरोखि। ओमफ्राय माबायदि मोनदों देरहानानै? देरहानानै आं सानाखैमोन आं देरहागोन होननानै। आं बारा कनफिदेन्ट गैयामोन आरोखि। आंनि सापर्टआव एसे खममोन मानसिया, थेवबाबो आङो बिदि थांगोन सानाखैमोन आरोखि। आङो देरहानानै दा गोसोआव खुसि मोनदों आरोखि। बेसेबां भटनि डिफारेन्सआव देरहाया? आङो 11 भटनि डिफारेन्सआव देरहादों। 11? औ, 11नियाव। मा मा मावगोन? आङो जोंनियावथ' डास्टबिनफोरनि थाखाय, डास्टबिनफ्रा बिराद खम जोंनि कलेजाव, ओमफ्राय बिराद लेथ्रा जायो आरोखि। बिफांफ्राबो खम। जोङो क्लास लायाबा, क्लास गैयाबा जिरायनो थाखाय सायख्लुमखौनो मोननाय जाया। बेफोरनि बारैबो सानदों आङो, बिफांफोर प्लान्टेसन गायनो थाखाय। ओमफ्राय जोंनियाव मा होनोमोनलाय, डास्टबिनफ्राबो खम, एभ्रि फ्ल'रावबो डास्टबिन गैया आरो जोंनि थाखाय दै लोंनो थाखायबो क्लिन दै गैया आरोखि। बिनि थाखाय आङो जा प्रब्लेम दङ, बेफोरखौ गासिखौबो सल्भ खालामनानै होजोबगोन आरोखि। नोंथांनि बेखौनो। देरहानायाव गुबुन बिथिंनिफ्राय सापर्टेड होदों? औ। माबायदि सापर्ट होदों। खालाम? बिसोरो गोबां सापर्ट होदों, जिसिउ सापर्ट खालामदों, मरेलनि ओमफ्राय फिजिकेलनि। बिसोरो गोबां सापर्ट खालामदों, सान हर खस्थ' खालामनानै सापर्ट खालामदों जोंखौ। साबेसे हिन्जावसाया दिनैनि पस्टआव बा दिनैनि इलेकसनाव उथ्रिसारदों? जोंनिफ्राय साथाम। औ, गार्ल्स कमन रुमाव सासे, ओमफ्राय एसिसटेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव, ओमफ्राय आंनिया ससियेल सार्भिसाव। हामबायसै। Thank you. दा गिबि गिबियावनो गासिखौबो आंनि अनजालु अनजालि फरायसा लोगोफोर, बड'फा एम ब्रह्म कलेजाव फरायनाय, जा आंखौ जेसेबांनाखि सापर्ट खालामदों, आंनिनो फंबाय बिनानाव एबा आंनिनो सिनियर आदामोन आब'मोन, आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ खुलुमनाय जासिहरबाय। दा आङो सासे कालसार सेक्रेटारि बिबानाव आङो गसंथादों, मानोना आं सिगांनिफ्रायनो जेब्लानाखि फार्स्ट सेमनिफ्राय फरायफैजेनदों, बेयाव आं माखासे रिसार्च खालामगासिनो, बे कलेज बिथिङाव माबायदि, कालसाराव माबायदि जौगानांगौ जों बेखौ। आंबोथ' सासे कालसारनि मोसागिरि बा दामगिरि बा खनगिरि, बेफोरबायदिनि बागै आङो माखासे इन्टार कलेजाव थाङो, दा नुहैयो बेफोरबायदि कलेजाव गुबुन फरायसालिमायाव माबायदि जानांगौ, गुबुन फरायसालियाव माबायदि जायो, जों बेखौ रिसार्च खालामगासिनो। जायनि जाहोनाव आं बिसोरनि हेंथायै गसंथादों, मानोना आं फरायसालिमायाव फरायबाय जेला बा फरायसालियाव फरायबाय जेला जोंनि फरायसानि बिबान, मानोना दिनैहाय माबा मोनसे गाज्रि खालामनाय नुदोंबा आं बेखौ सल्भ खालामनो नाजागोन। जायनि जाहोनाव आङो कालसार बिबानाव गसंथादों। दा जोंहा कलेजाव गोबां टेलेन्ट फरायसाफोर दङ। दा जोंहा माखासे गोमालांनोबो हमदों, दा माखासे दङ। दा बेनिखायनो बैफोरबायदि माखासे फरायसाफोरखौ जों गोजौ लेभेलसिम थिखांनो थाखाय आङो बेखौ नाजादों। आरो स्पेसियेलि जोंहा दा बिएसअ आदामोन आब'मोना जोंखौ सापर्ट खालामफैबाय। दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरबावबाय खेबसेबाव। दा जोङो नाजाबाय जेला नाजाथाबगोन, माने खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो उन्दुनाय गैयाजासे जोङो खस्थ' खालामदों। आरो जायफोर आंजों बेफोरबायदि खस्थ' खालामफादों, आदामोन आब'मोननिसिम आरो सापर्टारमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिबाय। दा बुंनो थाङोबा कलेजाव माखासे जोंहा जेंनाफोर सोमजिनायखौ जोङो नुयो। दा जों बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जों गसंथादों। आंल' नङा, आंनि केन्डिडेट्स जानाखि देरहासार जागोदों, बिसोर जों जयै टिमै रायलायनानै जोङो कलेजाव जौगाहोनो नाजादों। आरो जायफोर बिथांमोना जेनदों होननानै दुखु मोनदों, बेफोरबायदि नङा जों, मानो होनबा जों गासिबो इउनिटि खौसेयै। दा जेनाखि आंनि माखासे जुनियर फंबाय बिनानाव दङ बा सिनियरफोर दङ, बिथांमोनाबो जोंखौ माखासे इसु, फिसा फिसा इसुफोर जेनाखि नुजाथियो, बेफोरखौ जाहाथे जोंनि सिगाङाव बुंनानै जों माखासे बुंनानै जोङो लाबोनो हायो। दा बेखौनो माखासे डिमान्डसफोरखौ जोङो सल्भ खालामनो नाजागोन। आरो लास्ट बाराव आं बुंनो सानो जे जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कलेजाव मोनसे मुंदांखा फरायसालि, फरायसालिमा बा दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआथ' जोंनि हारिनि बिफा। दा जेरै जोंनि कलेजाल' स्ट्राकचारफ्राल' मोजां जानानै मा जानो, जोंहा स्टेटुआनो गैयाबा। बेनि नामावबो जोङो स्पेसियेलि जोङो नाजागोन लाबोनो सिबसानियाव थांनानैबाबो। दा मानोना आं माखासे इन्टार कलेज गायो हिसाबै आङो नुबोदों, माखासे फरायसालि स्टुडेन्टफ्रा बुंदों, गुबुन गुबुन फरायसालि माबा गुबुन गुबुन फरायसालिनि स्टुडेन्टफ्रा बुंदों आंखौ। नोंसिनि कलेजाव मानो मुसुखा गैया दिनैसिम, बेखौ जोङो जाफुंहोनो नाजागोन। आरो जों खौसेयैनो इउनिटियैनो जोङो इउनियनै जोङो आदामोन आबौमोननि सापर्ट माखासे लानानै बा बिअसनि सापर्ट लानानै जोङो बेखौ जाफुंहोनो थाखाय जों थियारि। आरो खस्थ'खौ जों खालामखानांगोनानो, जेला बिबानखौ आजावबाय, जेला बिबानाव जों थाबाय, जेला जों मावलांखानांगोनानो जै। कालसार बिथिङाव मा मा खामानि मावलादों नोंथाङा? कालसार बिथिङाव दा जोङो माखासे फरायसाफोरा बै समाव जोंनि सिनियरफ्रा बिथांमोना गोबां समनिफ्रायनो माखासे कलेजाव थांनानै खामानि मावै, कम्पिटिसन खालामदों, प्राइज लाबोदों। दा बेनो नङादि जों दिनैहाय जों रोंनानै मा जानो, जों गुबुनखौबो स्कप होनांगोन, नङा होमबा? जों गुबुनखौबो स्कप होनांगोन। मानो होनबा आं हारसिं हारसिं मोसायो हिसाबै आंखौल' लांबाय थाबा बे जानाय नङा। जों साफा साफा फरायसाफोरखौ बा साफा साफा स्टुडेन्टफोरखौ टेलेन्टखौ जों नायनांगोन। मानो होनबा माखासे प्लेटफर्मखौ जों लाबोनो नाजायो। गुबुन गुबुन फरायसालिमायाव आं नुयो इउनिटिया दङ, नाथाय जोंनियाव इउनिटिया बेखौनो बे जों नुबाय थायो। दा बेखौनो माखासे इसुफोरखौ जों नुनायनि थाखायनो जों गसंथादों आरो जोङो नाजालांबाय थागोन, दावगालांबाय थागोन। जों खौसेनो जौगागोन, खौसेनो देरहासार जागोन। गोजोन्थों। बे दिनैनि मोनाबिलि समाव जा निउस चेनेल फैदों, बेखौ गाहाम हामलायनाय थाबाय। जोंहा दिनै दतमा ब्रह्म इउएन कलेजाव जोङो बिएसइउनिफ्राय जा मदद होदोंमोन टिम एसिबारखौ, बे देरहासार जानो हाबाय। जा जोंहा प्रेसिडेन्ट मोनबाय, जोंहा जेनेरेल सेक्रेटारि मोनबाय। दा जोङो बेखौनो बुंनो सानो जे जा जोंनि दतमा इउएन ब्रह्म कलेजनिफ्राय जा जों स्टुडेन्टफोर दङ, बेखौ गाहाम हामलायनाय थाबाय सिगाङावनो। आरो जोङो उनफ्राव जोङो बे जाय जाय इउनियन बडि दङ, जों बेखौ लानानै डेभेलपमेन्टनि थाखाय, इउएन ब्रह्म कलेज डेभेलपमेन्टनि थाखाय जों खामानि मावलांगोन। आरो जोङो सरखारनिसिम थांनानै जाहाथे जों बिएसइउ जोङो हाग्रामा सारनिसिम थांनानै जोङो मा मा प्रब्लेम दङ इउएन ब्रह्म कलेजाव, जों बेखौ थांनानै जोङो मदद बिहैगोन आरो जोङो बेखौ सल्भ खालामनो जों नाजागोन। जों बिएसइउनिफ्राय बेखौनो बुंनानै जों एसेयावनो माबाबाय।